ज्योतिस्वरूप ओम पुन्ना परब्रह्म ज्योतिस्वरूपाय नमः नमः। ओम सद्गुरु। गिबियावनो ब्रह्म ज्ञान चेनेलनि बिगोमानिसिम गिबि आंनिफ्राय खुलुमनाय थाग्रोबाय। ओम। बेजों लोगोसेयैनो गासैबो जोंनि सैथो धोरोम सिबियारि आइमोन आफामोननिसिम बे ब्रह्म ज्ञान चेनेलखौ नायग्राफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आंनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसेयैनो दिनैनि नैबे चेनेलनि गेजेरजों जोंनिनो परमहंस शिबनारायण स्वामीजी आफानिनो बिथोन बादियै जोंनि गेजेराव दखान बिजाब लिरनानै गालांदों परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया। धोरोम शास्त्र बिजाबखौ बे दखान बिजाबनि गेजेराव दिनै अमृत सागर बिजाबनिफ्राय लानानै जेरैहाय जोंनि गेजेराव मानसि थैनाय गारनाय आरो दसा गारनाय श्राद्धनि सोमोन्दै परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया जोंनो मा बिथोन होलांमारदों बेखिनिखौ आङो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव सैथो धोरोम सिबियारि भक्त आइमोननिसिम बे बिजाबनिफ्राय आं गुबै रावफोरखौ दिहुननानै होनो सानदों। मानो होनबा जोंनि गेजेराव दिनैसिम गुरुदेव कालिचरण आफाया जोंनो बे सैथ धर्मखौ होफैनाया 118 बोसोराव हाबफैबाय। नाथाय जोंनि गेजेराव दिनैसिमबो बे थैनायनि सोमोन्दै गोथै गारनायनि सोमोन्दै दसानि सोमोन्दै श्राद्धनि सोमोन्दै दिनैसिमबो जोङो मोजाङै जों प्रसारकाफोरनि गेजेराव जोङो दिनैसिमबो दखान बिजाबाव होनानै गालांखानाय बायदियै जोङो दिनै बे हाबाफारिफोरखौ जों मावफुंनायाव एसे माने खेंस्ला नुबाय थानाय मोनदों। बेनिखायनो जोंनि असे परमहंस शिबनारायण स्वामीजी आफा बे आफानिनो होलांखानाय दखान बिजाबाव जेरै दङ मानसि थैनाय गारनाय श्राद्ध होनाय, श्राद्ध होनांगौना होनाङा, दसाखौ गारनांगौना गारनाङा, बेफोरनि सोमोन्दै लिरनाय थाखानायलाय आं बेखौनो आइ आरो आफामोननिसिम बिजाबनिफ्राय सुंद'यैब्लाबो बुंथिनो लादों एबा खिन्थानानै होनो थाखाय आखायाव लानाय जादों। दा जोङो फैदो
जोंनि गेजेराव गोबां थैनायनि बेलायाव जोंहा आं गिबि बे परमहंसनि लिरनायनि गिबियावनो आं फंनैसो बुंग्रोनो थाखाय सानदों। मानो होनबा जोंनि गेजेराव मानसि सासे थैयोब्ला गावबा गावनि जेरै नैबे गामिजों बै गामिजों मोनसे आनसलिकजों गुबुन आनसलिकजों बबेबा डिस्ट्रिक्टजों बै गुबुन मोनसे डिस्ट्रिक्टजों जोंनि बे मानसि थैनाय गारनाय बिनि बेलायाव गोरोबलायनायखौ नुनो मोननाय जायाखै। बेनिखायनो जोंनाव दिनै गोबाङानो गोबां रोखोमनि नेमखान्थि होनानै गालांदों आरो बे नेमखान्थिखौनो दिनैसिमबो जोङो मानिनानै सोलिबोगासिनो दङ। जेरैहाय दिनै मानसि थैखांनायनि उनाव जोङो गोथै सहखौ जोङो जेब्ला साखाफारा खालामनानै गारनो होननानै जोङो दिहुनो, होमब्ला जाय सांग्रियाव बे गोथैखौ दोनगोन बे गोथैखौ दोनखांनानै जि खोबनानै बेखौनो जोंनि न'खरनि मानसिफ्रा बे गोथैखौ बायदि रोखोम नेमखान्थिजों जोङो मान होयो। जेरैहाय बे गोथैखौनो खुलुमो जोङो आरो गामिनि रायजो राजा आरो गुबुननिफ्राय फैनाय गासैबो बाय बाहागिफ्रानो बे गोथैखौ खुलुमनानै गाबो। नाथाय बे गोथैखौ खुलुमनांगौ गोनांथि दङना गैया बेखौ रोखायै परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया जोंनि गेजेराव 6खान बिजाबनि गेजेराव अमृत सागर बिजाबाव बेखौ रोखा लिरनानै गालांखानाय दङ। बेनिखायनो जों साफ्रोमबो सैथो धोरोम सिबियारि आइमोनहा बाबामोनहा नोंसोरो जायफ्रानाखि बे बिजाबखौ गोबानानै लानानै दं, जायफ्रानाखि प्रसारक आरो प्रसारिका जानानै दं बे सैथो धोरोमनि बिथिङाव, नोंसोरखौ खावलायहरनो लुबैदों जाहाथे नोंसोरो दिनै बे 6खान बिजाबाव परमहंसआ जेरैबायदि लिरनानै गालांखादों बे मथेसो थैनाय थांनाय गारनाय बे नेमखान्थिखौ जोङो बे 6खानाव जेरै लिरदों बे मथेसो सोलिनो नांगौ। नङाबा जोंनि गासैबो खामानियानो फैमाल जागोन एबा मावगारनायल' जाहैगोन आरो। मानो होनबा जोंनि गेजेराव दिनै बे गारनाय थैखांनानै अमृत सागरावबो नायदो बाबामोनहा आइमोनहा लास्टथिं अमृत सागराव सोरहाबा बिजाब दंबा दाबो बे सावरायबाय थानायावनो सोरबा जुदि मोनदोंब्ला बिजाबखौ लानानै नायनो हागोन आरो। जेनेबा अमृत सागरनि 285 पृष्ठा मृत सत्कार सम्बन्धे अमृत सागर 285 पृष्ठायाव 285 नायदो आरो। आपन सुबिदा मत मृत शरीर अग्निते दाखरो किंबा मृत्तिकाय पुटिया पेलो अथवा जले फिलिया दाव होनदों आरो। गाव गावनि खाबु बादियै गोथै देहाखौ अराव सावनाय खालाम एबा हायाव फबनानै दोन नङाब्ला दैयाव फोजावहर गोथै देहाखौ होनदों
परमहंसनि राव दै आइमोन बाबामोन बे सोरबा सासे बेदांनि राव नङा बियो बेदांनि बुंनाय व्यक्तिनि खोथा नङा आरो जीवित बा मृत्येर ताहाते कुनु हानि बा लाब नाय होनदों बेखौ बुंदों आरो जेनेबा गोथां एबा गोथैनि जेबो मुलाम्फा एबा खहा गैया होनदों बेवहाय नों दैयाव गाहर हायाव फबनानै गार बहाय बे गोथै सहहा थैनानै थांबाय नालाय जेबो खामानि गैला होनदों परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया माबा मोनसे खालामबावनांगौनि जेबो गोनांथि थाहैथारला होनदों थैनानै थांहांनायखौ आरो परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया बे रावखौ जोंनि गेजेराव अमृत सागरनि 285 पृष्ठायाव बेखौ लिरनानै रोखा रोखा होखालांदों बिनिखायनो जोङो दिनै साफ्रोमबो व्यक्तिया जोङो जखन जेब्ला जोङो दिखा लायो एबा क्रिया लायो होमब्ला जोंखौ बै जाय दिखा होदों एबा क्रियादान होदों बे व्यक्तिया मा बुंनानै जोंखौ क्रियादान होदोंमोन एबा थिक्खा होदोंमोन बेखौ जों साफ्रोमबो व्यक्तिया गावनि गोसोआव लाबोनांगौ मानो होनबा जोंखौ दिखा होनाय समाव जोंनो साफ्रोमबो व्यक्तिनोनो बे दखान बिजाबखौ दांनानै गावनि बिखायाव आखाइ होनानै बे जगनि दाव दाव जोंनाय अर आरो लोगोसेयै अखाफोर आरो सान लोगोसे परमहंस शिबनारायण स्वामीजी आफा आरो लोगोसे गुरुदेव कालीचरणखौबो रायखांनानै बे समाव जोंनो सतबांसा जाहोयो होमबा जों माखौ लानानै सतबांसा जाखो बै समाव जोंनि सतबांसा जानायानो जाहैबाय परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया नैबे सयखान बिजाबखौ लिरनानै गालांबाय नालाय बे सयखान बिजाबाव मा मा जोंनो बिथोन होलांदों बोसोन होलांदों मा आयदायाव मा बिथिङाव दिनै नैबे आयदा मोनसेया जाहैबाय थैनायनि सोमोन्दै गोथैनि सोमोन्दै एबा दाहानि सोमोन्दै एबा श्राद्धनि सोमोन्दैयै बेखौ बेयाव लिरनाय दङ बिनिखायनो जोङो साफ्रोमबो व्यक्तियानो दिनै गावबा गावनि साननाय बादिजों जोङो बे थैनाय एबा श्राद्धखौ जोङो मावनो नाजानो नाङा जुदिहे बहाय लिरखालांनाय बादि जुदि जों मावफुङाखैब्ला जों गावबा गाव व्यक्तिगत साननाय बादि जों जुदि मावफुंनो नाजादोंब्ला बियो माब्लाबाबो जाफुंनाय नङा होनदों परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया आरो बिनिफ्राय बेवहाय बुंबाय मृत्युर पर जीवेर बा शरीरे कोनो प्रयोजन থাকে না যতক্ষণ প্রদীপে অগ্নিজ্যোতি থাকে ততক্ষণ প্রদীপ ও অগ্নির মধ্যে सोमोन्दो थायो आरो थैखांनायनि उनाव जिबिहा देहायाव जेबो जानाय लोंनाय उखैनाय माबा मोनसे बेहा ओरैबायदि थट मोननाय नैबेफोरबायदि जेबो गैला होनदों जेरैहाय मोनसे साखियाव अरा जोंबाय थायोब्लासो होमब्लासो बेवहाय थावखौ नांगौ जायो आरो जुदि बे गोमोरलांखांबायब्ला बेनो जेबो गोनांथि गैला होनदों सोमोन्दो गैला आरो जेरैहाय सासे मानसिनिफ्राय बै 98 डिग्री गरम अर थायोमोन जिउ महरै बियो ओंखारलांबाय नालाय बेनाव जेबो जानाय लोंनाय उन्दुनाय बायदि बायदि जेबो मोनदांथि जेबो थायैखाय बेहा जेबो सोमोन्दो गैला होनदों आरो बेजों आरो जोंहा आरो যতক্ষণ প্রদীপে অগ্নি শিখা বিদ্যমান ততক্ষণ অধিক আহারের জন্য তৈল এবং সলিতার প্রয়োজন जेब्लानाखि अरा जोंबाय थागोन होमब्ला सलथाया जोबागौ मानि बहाय थाव होदेरबाय थाजायो आरो बेबादि बिनिफ्राय जायफ्रा थांनानै दङ बिसोरनोबो जानाय आदारनि गोनांथि जायो होनदों बै सलथानि थाखाय थाव गोनांथि जानाय बादि जोंनोबो जेब्ला बे अरा जिउआ जोंनि देहायाव
थानाय समाव जानाय लोंनायनि गोनांथि थायो होनदों। निर्बाण हইले अग्निर तेल सुलिता बा प्रदीपे कुनु प्रयोजन थाकेना बेखौ बुंदों आरो। जेरैहाय गोमोरब्ला अरनि थाव सलथा एबा साथिनो जेबो गोनांथि जाला होनदों, दरखार गैला। होमब्लाबो जे जोंहा दासिमबो 118 बोसोर गुरुदेवा बे सैथो धोरोमखौ होलांखांनायनि उनावबो जोङो माखासे किसुमान जिल्लाफ्राव, किसुमान आन्चलिकफ्राव, किसुमान प्राइमारिफ्राव दासिमबो माखासे नेमखान्थिखौ जों नुनो मोनो जे दै दौहरनाय, ओंखाम दौहरनाय, नै बेफोरबायदि नेमखान्थिखौ जों दिनैसिमबो नुबोगासिनो दङ आरो। दानिसो गोजौआव बुंबोनाय आयदाफारियाव परमहंसआ मा बुंमारदों, दौनां मारगौ ना दौनां मारा, बेवहाय माखासे हाबबोखाबाय दै आइमोन आफामोन, मोजाङै बिजिरनानै नायदो। मानो होनबा दैनि जानायनि जेबो गोनांथि गैला ओंखारदों आइमोन आफामोन। होमबाबो जे जोङो अगियान हिसाबै ब्रा ब्रा आरो दौगोनबो दौगोन, माजों दौहरो, आखिनि आखाइजोंसो दौबाय, आगदानि आखाइजों नंबावा आरो। बेबायदि आरो, माने जायजों जों खिथु सुग्रा, खिखौ सुहरग्रा बेजोंसो दौहरबावो आरो, बेबायदि आरो। ओंखायनो जोंहा बेवहाय माखासे बिजिरनो गोनां दं आरो बिजिरनांगौ दङ आरो आइमोन आफामोन। जानला मोनला मावबाय थाब्ला जोंनि माखासे मावनायाव गोरोन्थि जागोन आरो माब्लाबाबो जोंनि मावनाया सुसारु रुपै जाफुंसारनाय नङा आरो। ऐ प्रदीप के जाहा इच्छा थाहाय करो ताहाते अग्निर कुनु हानिबा लाब नाय होनखाबाय। बेबायदि बुंदों आरो। बै साथिखौ जेरै गोसो एरै खालामदो, अरनि जेबो खहा एबा मुलाम्फा जाया होनदों आरो। बेवहाय बै गोथैखौ होनदों, साखि माने गोथै, बैयाव थावा जोबखांबा बे साथिखौ नों बहाबा गाख्रुबनानै गारहैदो जेबो नंला। जेरैहाय मानसि गोथैखौ नों जेरैखि गारदोला, दहाय बै आगोलावबो बुंबोबाय, दैयाव गारो ना हायाव फबना गारो ना मा खालामो, बेहा जेबो खामानि गैला होनखादों आरो। ओंखायनो बेखौ माबा मोनसे एखेबारे मान होथाबनानै, माबा मोनसे नोंनि साननायजों बिराद आदर खालामनानै माबा मोनसे जाफुंहोनो सानब्लाबो बे परमहंसनि खिन्थालांखानाय थिनखालांनाय बादि नङाब्ला जोंनि साननाया माब्लाबाबो जाफुङा आइमोन आफामोन। शरीर दीपे जतकन अग्निरूपी जीव बा पुरुष बास करेन ततक्षणै तैल सलितारूपी अन्न जलेर प्रयोजन থাকে ও सुख दुख बध হয়। ओरैबायदि लिरबाय आरो बहाय, जेनेबा देहा साथियाव जेब्लासिम अर महरै जिबि एबा गोहो फुङा थायो, अब्लासिम थाव सलथा महरनि जाग्रा आदार दैनि गोनांथि जायो आरो सुखु दुखु बुजिनो हायो होनदों। बै अरा जिउ महरै जोंनि देहायाव थाबाय थायोब्ला होनदों, बेखौ बुंदों आरो। जीवात्मार निर्बाणे मृत्यु शरीरेर द्वारा ताहार कुनु हानिबा लाभ हयना। जुदि बे देहानि साथियाव जिबि जिउआ जेब्ला गोमोरब्ला होनदों आरो, नोंनि जिउआ गलांब्ला देहाजों जेबो माने बहाय खहा एबा जेबो थालिया होनदों आरो, मुलाम्फा जालिया बे गखांलांनायनि उनाव आरो, खामानियानो गैखाथारला आरो, बेबायदि आरो। तखन সেই मृत्तिका रूपी मृत शरीर के যাহা সুবিধা তাহাই করো, কিন্তু তাহার অন্ত্যেষ্টিক্রিয়ার ধর্মগত কোনো प्रपंच करियो ना होनखाबाय। माबादि बुंदों बेखौ एसे थाल लादो। अब्ला बै हा बायदि गोथै देहाखौ जेरै गोसो एरै खालाम,
नाथाय बिनि जोबथा खामानिखौ धोरोमजों नांजाबनाय जेबो थगायनाय खालामनो नाङा होनदों। जेबो थगायनाय आयदा लानो नाङा होनदों। मानो होनबा जों माबा मोनसे खालामगोन, सोरबा प्रसारकआ, सोरबा पुरहितआ, जायफ्रा दैदेनगिरिफ्रा बेखौ थगाय थसि दे खुलुमहरद माबार मान हरद, नै बेफोरबायदि खालामोब्ला आरो गारनो लांनाय समावबो किसुमाना माबा खुन्दुं गुफुरखौ लामा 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 सोंलांलायनाय, बस' बस' गारलांलायनाय, नै बेफोरबायदि खालामबावो आरो बेबायदि आरो। ओंखायनो नै बेफोरबायदि बायजिक सामाजिक नेम नितिफोरखौ जोङो गारजोबनो नांसिगौ आइमोन आफामोन। मानो होनबा दिनै जोंहा बहायनो गावजों गाव एसेब्लाबो नारा नाथा जालायगासिनो दङ। जों माने साफ्रोमबो प्रसारक प्रसारिखा जायफ्रा जगखौ दैदेनग्रा बे आइमोनहा बाबामोनहा बिजाबजों थाङालासेनो गावजों गाव गाव गावनि साननाय बादिजोंनो थांनायाव जोंहा दिनै एसेबाबो नांलाय खमलाय बिथिङाव फैनायखौ जोङो नुगासिनो दङ आरो जागासिनोबो दङ आरो जाथायफ्राबो आरो। बिनिखायनो जाहाथे बेफोरबादिया दाजाथोंसै आइमोन आफामोन। जाहाथे सोरबा दैदेनगिरिफ्रा गावनि साननायखौनो जाजोबनाय बायदि साननानै जाहाथे परमहंसनि थोननायनि बादगायै जाहाथे हाबाफोरखौ दा मावसै आरो आइमोन आफामोन। माने बेखौ जेनेबा आंनिफ्राय आरज खालामदों आरो बिदि दाखालामसै होननानै। इहाते তোমাদের শাস্ত্রে উক্ত বা অনুক্ত কোনো দোষ বা দ্বন্দ্ব হইবে না होनदों आरो। बेवहाय नोंसोरहा शास्त्रआव बुंनाय एबा बुंनाय गैयैनि जेबो एबा साजा जानाय नङा। बुंबाबो बुङाब्लाबो बेवहाय परमहंसआ जेरै थिनदों बे मथे मावोब्ला जेबो साजा मोननाय नङा होनदों। जोंखौ परब्रह्म ज्योति स्वरूप आफाया दिनै नंखाय नंखाय नेमखान्थिफोरखौ सोदेरनानै मावनायावनो जोंखौ साजा होनाय जादों। माब्रै होदों साजाखौ? दिनै नोंनि नियमखौ आं मानिया, आंनि नियमखौ नों मानिया, साजा जायाखै होनबा? गावजों गावनो नांलाय खमलाय बेरदों बेरदां, नैबेफोरनोथ' साजा जाबायना। परम ब्रह्मनि थिननायखौ जों मानियाखिसै नालाय। परमहंस शिबनारायण स्वामीजी आफायानो ज्योति स्वरूप, ज्योति स्वरूपानो परमहंस शिबनारायण स्वामीजी आफा। बिनिखायनो बे नेमखान्थिया सोरनि एसे बिजिरनानै नायहरदो आइमोन आफामोन। मानो होनबा परमहंसनि जिथु सैखानाव दखानाव लिरनानै गालांनाय नेमखान्थि, बे नेमखान्थिया जाहैबाय पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप आफानिनो बोसोन। जों जिहेथु जोंनि बे सैत्य धर्म सनातन धर्मखौ मानिग्रा व्यक्तिफ्रा सान नारायणखौनो मानिगासिनो दं, सान नारायणखौनो खुलुमगासिनो दङ। होमबा दिनै परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया बे ज्योति स्वरूप सान नारायणखौनो खिन्थागासिनो दं। गासैबो बिनि लिरनानै गालांनाय बोसोनफ्रा बे ज्योति स्वरूपनिनो बोसोन। होमबा बे सानखौ मानिनानै दिनै जोङो बे ज्योतिनि बोसोनखौ मानियालासिनो आरोबाव माबा मोनसे सन्देह खालामबावनानै जों जुदि गावनि साननाय बादि माखासे नेमखान्थिखौ दिहुननानै जुदि जों मानिबावनो सानोब्ला बियो जों ज्योतिनि बोसोनखौ फेलें खालामनाय जागोन। आरो परमहंस शिबनारायण स्वामीजी आफानि सायाव माबा मोनसे जोंहा सन्देह थाबावनाय जागोन। जों बहाय एखेबारे जोबथारनाय बिनिफ्राय जेबो गैला होनथारनायखौ जोङो साननोनो हाबावाखै होननानै जोङो मिथिनानै लानांगोन आरो। मानोबा परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया जोंखौ संस्कार शून्य जानो थिनदों, संस्कार शून्य जानो थिनदों आरो कल्पनाखौ जोंखौ गारनो थिनदों। कल्पनायाव माब्लाबाबो दाफै होनदों।
जोंनि बे माखासे परमहंसनि थि बुंनानै गालांखानाय थि हिसाबै खिन्थानानै गालांखानाय बे नेमखान्थिनि गेजेरजों जों जुदि सोलोंसाफ्रा जों मावफुंनो हायाब्ला बियो जोङो मा जायो संस्काराव थायो। बेराफारसेथिं बे अमृत सागर बिजाबावनो दङ संस्कारी सत्य लाभेर प्रतिबन्धक होनदों। संस्कारानो सैथोखौ मोननायनि हेंथा। बेसे मोजां राव बुंलांदों परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया आरो। बेनिखायनो जोङो माखासे प्रसारक प्रसारिका आइमोनहा आफामोनहा संस्कार शून्य जानांसिगौ। जोङो परमहंसनि खिन्थालांखानायनि अनगायै माबा मोनसे बारायगानानै मावनांगौनि जेबो गोनांथि गैलिया जोंहा आइमोन आफामोन। बेनिखायनो जों फै जोङो स्रें स्रें ज' ज' साफ्रोमबो जायफ्रानाखि जोङो प्रसारक जाबाय प्रसारिका जाबाय एबा जयग दैदेनग्रा जाबाय बे व्यक्तिफ्रा दिनै परमहंस शिबनारायण स्वामीजी आफानि बे दखान बिजाबनि गेजेराव मा दं जोङो एरख' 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 नागिरदिनि फै परमहंसआ मा बुंलांमारदों जोंनि गेजेराव मा बेगरखौ फोनानै गालांमारदों गाज्रि बेगर ना मोजां बेगर जों बेखौ एसे बिजिरलायनि फै आइमोन आफामोन। गोरोन्थि दासान ज्योति स्वरूप परमात्मा समस्त कमा करियासे होनदों। बे बिजाबखौ लिरनायनिफ्राय परमहंस माबाया शिबनारायणआ मा होनबाय बे दिननिफ्राय ज्योति स्वरूपआ जोंखौ निमाहा होबाय होनदों। नैबे बिजाबखौ मोनबाय जों फरायबाय बे दिननिफ्राय निमाहा होबाय होनदों। माने बे बिजाबखौ लिरै परमहंसआ गैयै समाव गोबां गोरोन्थि मावदोंमोन नालाय बै गाव उजियैनि सिगां जेसेबां मावदों बेखौ निमाहा होजोब्बाय होननानैसो बुंदों परमहंसआ। नाथाय बे बिजाबखौ मोननानै फरायखांनानै बे बिजाबखौ आरो दोनथ'नानै गुबुन जुदि जों नेमखान्थिनि गेजेरजों थांनो सानबावोब्ला जों ज्योति स्वरूपनि खाथियाव दाय गोनां जागोन आइमोन आफामोन। पुरोहित प्रभृति धर्मेर नेतागण आपन आपन लाभेर जन्य ए विषये नाना प्रबंचना रचना करियासेन। नायसाय मा बुंलांदों पुरोहितफोरखौ होनदों बायदि बायदि धोरोमनि नेताफोर नोंसोरो गाव गावनि लाभनि थाखाय बे बिथिङाव बायदि बायदि रोखोमनि माने नेमखान्थिखौ रनसायदों होनदों। रनसायनायसोनो जोंनि साफा साफा। बेनिखायनोथ' बै गामिनि पुरोहितजों बै बबेबा गामिनि पुरोहितजों गोरोबलाया नेमखान्थियानो। मानोबा जों बिजाबखौ नायाखिसैबा नायनानैबो जोङो बे बिजाबखौ माने खारज'खरि खालामनो हायाखिसै बिनि बुंनाय रावखौ आरो गावनि साननायखौसो मावबाय। आरो सोरबा पुरोहितआ प्रसारकआ गावनि साननायखौ मावाखैब्लाबो गामियावबो ओरैबायदि दाथि दाथि मानसि दङ माने जोंनाव गोदोनिफ्रायनो बिदिनो मावबोथारनायलै जों बिदि मावाब्ला जों गनाया। होमब्ला जों दिनै बे प्रसारक पुरोहितआ माबायदि जानो नांगौ निस्सय जोङो गोरा जानो नांगोन आरो बे सयखाननि सोमोन्दैयै मोजां महरै मिथिनांगोन। आरो बे बिजाबाव बबे बिजाबाव बे थैनायनि सोमोन्दैयै गोथै गारनायनि सोमोन्दैयै श्राद्धनि सोमोन्दैयै लिरनाया बबे बिजाब गांसेयाव दं बेखौ नायनानै बोदलानानै बै जायफ्रा गोरा गोरा जादों जायफ्रा उल्था उल्था नेमखान्थिजों लांनो नागिरदों बिसोरनो मोजां मथे गुरै रावजों जोङो बिसोरनो रोखा रोखा आसि थुयै थुयै फरायनानै बिसोरनो खिन्थानो नांगोन। नै बिदिसो जानांगौ नै ओरैसो जानांगौ नोंसिनि बुंनायजों थाङोब्ला जोङो गोरोन्थि जागोन। इसोरखौ जोङो
नंखाय खालामनाय जागोन। परमहंस शिबनारायण स्वामीजीखौ जोङो उल्था मोखां खालामनाय जाहैगोन। बे खोथाफोरखौ बैसोरनो मोजां रावै बुजायनानै होनो नांगौ आरो थगाय थसिजों जों थांनो नाङा। आसयदे ताहातेर किसुई फाइबार अधिकार रहिल ना। बे साधुनि सोमोन्दै सोरबाया जग्य हैबाय, बायदि बायदि नेम खालामहैबाय, जाय बिनि सोमोन्दै जोबथा खामानि मावनो थांदों बे व्यक्तिफ्रा गोदो मा नेम दानानै लायोमोन। सोरबाया धुति गस्ला गेन्जि बिदिनो सेन्देल बिदिनो गस्ला बायदि बायदि नेमखान्थि खालामनानै लादोंमोन आरो जोंनावबो बहाय लाबायमोन हादान समाव आं बहाय फैजेनब्ला आरो जाय बे श्राद्धनि थाखाय लांगोन बे व्यक्तिनिफ्राय धुति गांसे गस्ला गांसे गेन्जि गांसे बेबायदि नेम दानानै लालायदोंमोन आरो बेबायदि आरो ओंखायनो नैबेफोरखौ मोननो थाखाय दिनैनिफ्राय बेबायदि अधिकार गैला बिदि लानो मोना होनदों। जाय जग्यखौ दैदेनहैगोन जेनेबा बे गोथैनि थाखायल' नङा बा सोरनिबा न'खराव ओरैनो नैबिथिक जग्य हैगोन बेयावबो माबा मोनसे लानायखौ परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया गाव जै दिन बेखौ लिरदों बे दिननिफ्राय जेबो मोननो मोन्थाय थाला होनदों। बेबायदि होनदों आरो परमहंसआ थाखा फैसा मोना आरो बेबायदि आरो तमादेर इस्सा हय किसु दिबे ना हय ना दिबे होनदों। नों गोसो जाथारदोंब्ला अननानै एसे हरजागोन बे खोथाखौ बुंदों आरो जेनेबा बेखौ बुंदों। खिन्थु बहाय सादिनाय जायखौ होनदों बिनाय ओरै नांगौ थोरै नांगौ बे नेम दंखायो माबा दंखायो बेफोरो गैलिया होनदों आरो ए बिषय परमात्मार कुनु बिधि नाय। माबा मोनसे बिनांगौ माबा मोनसे नेम दंखायो बेखौ बै ज्योति स्वरूपनि खाथियाव खान्थि गैया होनदों आरो बिधि गैया होनदों आरो যদি কেহ আভন লইফ বা উপার্জনের জন্য ইহাতে প্রপঞ্চ বিস্তার করিয়া রাজা প্রজাকে কষ্ট দেই তাহার বংশ নাশ ও নানা কষ্ট ভোগ অবশ্যই ঘটিবে होनखाबाय। যদি नोङो नोंनि साननाय बादि जाय प्रसारकआ जाय पुरहितआ बिनिफ्राय माबा मोनसे दाबि खालामनानै लाबोयोब्ला बिनि न'खरानो बंसआनो सेस जागोन होनदों आरो बिनिफ्राय बियो खस्थ' मोनगोन होनदों बिनि न'खरा बेबायदि आरो मानो होनबा नों इसोरनि खामानि मावदों नालाय नोंहा मोजां मावदोंबा परब्रह्मआ नोंखौ अनगासिनो दंखायो। सोरनिफ्रायबा थाइसे थाइनै जग्य हैनायाव बेफार खालामनांगौआथ' बे जुक्ति नंखाया आरो बेबायदि आरो ओंखायनो बेफोरनिफ्राय जोंखौ गोजानाव थानो थिनदों आरो बेबायदि आरो ए বিষয়ে রাজা প্রজা কোনো প্রপঞ্চ স্বীকার করিবেন না। बहाय माने राजा प्रजाया बहाय थगाय थसिखौ स्वीकार जानो नाङा होनदों आरो मानो होनबा हरनो नाङा बेबायदि आरो केवल मृत्यु सत्कारेर परे अग्निते आहुति दिबेन। बहाय मा बुंबाय नै मात्र थैखांनायनि उनाव न'खराव आहुति होनो थिनदों आरो बेखौल' खिन्थालांदों परमहंसआ बायदि बायदि नेमखान्थि जोंखौ मावनो खिथालाङाखै आरो एतद्भिन्न सकल अनुष्ठानै सर्बतोभावे निष्फल जानिबेन। बिनि अनगायै गासिबो मा मा नेमखान्थि खालामदों थैनायखौ लानानै बबेबा मटर गारियाव दिखांनानै बबेबा तीर्थआव लांनाय बबेबा अनुष्ठानफ्राव दैथिंनानै लाबोफिननाय दाथ' बिदि खालामोना सोरबा बिदि खालामो आरो बेखौ होनखाबाय नै एतद्भिन्न सकल अनुष्ठानै सर्बतोभावे निष्फल जानिबेन। नों जे लांदों मटराव दिखांनानै उमुक जायगायाव थुमुक जायगायाव
थौ बिनि जोनोम जायगायाव लांनि अबा थैदोंबा बिदि लाबोलाया होमबा बे गासिबो निष्फलनो फिथाइ गैयै होनदों बे खामानिया होमबा एसे रोखा रोखा लिरखानायखौ जोङो फरायनानै मोननानैबो दिनै मानो परमहंस शिबनारायण स्वामीजीखौ जोङो जेब्लायबो खुगायाव लाबोबाय थायो जेब्लायबो जोङो पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपखौनो रायखांबाय थायो बिनि अनगा आरो बे मुलुगाव जेबो गैला होननानै जों गावजों गाव खिन्थालायबाय थायो होमबा जोङो दिनै बे सयखानखौ दोनथ'नानै मानो बेफोरबायदि बहाबा बहाबा दैथिंनाय मानाय बे नेमखान्थिखौ मानो खालामबावनांगौ जाखो बेथ' गोनांथि गैया नङा होमबा गोनांथि गैया आइमोन आफामोन बिनिखायनो जोङो बेखौ मावनायनिफ्राय जोङो गोजानाव थानांसिगौ आरो जाम्बा जाम्बि जायफ्रा साधारन जोंनि भक्तफोर बेसाराफोर फिसा बिजाबजों सोमोन्दो गैया किसुमानफ्रा लेखाबो रोङा किसुमाना रोंगौ नाथाय रोंब्लाबो बिसोरबो बिजाबजों सोमोन्दो गैयिखाय माखासे बोरै मावनांगौ बिसोरो मिथिजोबनो हाया बिनि गेजेराव जोंहा जायफ्रा प्रसारक होनदों पुरहित नै बिसोरो एसे मिथिगौ बिजाबजों सोमोन्दो दङ बिजाबजों सोमोन्दो दंब्ला होनबा जोङो नैबेखौ फरायनानै नायदो नोंनि खामानि मावनाया जादों ना जायाखै बेखौ एसे बिजिरनानै नायदो आइमोन आफामोन सोरबा बे दिनै बे चेनेलाव सोरबा बेक्तिया बुंनायनि राव नङा बियो परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया लिरनानै गालांखानाय जुक्तिनि रावखौसो बहाय लिरनायखौ फरायनानै आइमोननो आफामोननो खिन्थानानै होनाय जादों एबा बै बायजिक नेमखान्थिफोरखौ गारजोबनानै परमहंसआ थोनखालांनाय बादिखौसो मावफुंनो थिनदों आसयते समस्त मिथ्या प्रपंच समाप्त हयासे होनदों दिनैनिफ्राय गासिबो नंखाय थगाय थसिफ्रा जोबजोब्बाय होनखाथारबाय समाप्त हयासे होनबाय होमबा इसेबां गोख्रों रावखौ बुंथिलांसेयावबो होमबा जोंनि दिनै बे सैत्य धर्मखौ मानिग्रा परमहंस शिबनारायण स्वामीजी आफानि बोसोनजों थांग्रा ज्योति स्वरूपखौ खुलुमग्रा जग्य होग्रा बे बेक्तिफ्रा दिनै मानो गावजों गाव बहाय लिरखानायखौ दोननानै नांलाय खमलाय मानो जोङो जाबावनांगौ नांलाय खमलायाव जों मानो फैबावनांगौ आइमोन आफामोन एसे बिजिरनानै नायदो नांलाय खमलाया बबेनिफ्राय फैदों गावजों गाव सुथ्रा सुथ्रि जालायनाया बबेनिफ्राय फैदों निस्सय नेमखान्थिनिफ्रायनो जादों नेमखान्थिनिफ्रायनो फैदों नै दिनै नोंना जायाखै आंना जादों आंना जायाखै नोंना जादों नङा होमबा आइमोन आफामोन परमहंसआ बुंलांबाय बेराफारसेथिं तिनि कुनु नियमेर बशवर्ती नहेन बियो बबेबा नेमखान्थिजों नारसिन जाग्रा नङा तिनि कुनु मन्त्रेर अधीन नहे बियो बबेबा मन्त्रनि सिं नङा जेब्लायबो सायावसो ज्योति स्वरूपखौ रावबो मन्त्रजों माबा मोनसे खालामनानै गनाय होनो हानाय रावहाबो क्षमता गैया माबा मोनसे जोंनि बानायनाय नेमखान्थि सोदेरनायजों बै ज्योतिखौ गनाय होनो हानाय बे नेमफ्राबो गैया होनदों नेमखान्थिजों नारसिन जाग्रा नङा होनदों ज्योति स्वरूपआ परमहंसनि राव आइमोन आफामोन काहारो दोष दिउना काहारो कुनु दोष नाय रावखौबो दाय दाहो रावहाबो दाय गैया होनदों संसाराव दाय गैया मानो होनबा जों अगियानावसो थानाय नालाय ओंखायनो जोंहा रावहाबो दाय गैया होनदों रावखौबो दाय दाहो होनदों दाय दाहो बेबायदि आरो पण्डित राजा प्रजा जीव मात्र सकलै निर्दोषी आत्मा परमात्मार स्वरूप राजा प्रजा जिबिफ्रा बयबो दाय गैयै जिउ बै परमात्मानिनो स्वरूप होनदों रोखोमसे